अरुणाचलाव थांदोंमोन लोगोफोर बेरायनो लामा गेजेरावनो अन्थाइ गोलैसिनबाय। ड्राइभारा दा बोखारगासिनो अन्थाइखौ। बिराद गोथावना अरुणाचल जागाया ओरैबायदि गिथावना ना माने अन्थाइ गोलैसिनबाय थायो लामायाव। बिथिंबो झरना बिराद गोथौ झरना बेरायनो थांदोंमोन जों अरुणाचलाव। नायहर लोगोफोर ड्राइभारा मारै अन्थाइखौ हारसिं बोखारहैदो गियालासिनो। जोंगुदे बाबा नमस्कार। साइमफ्राय फैदों नाय लोगोफोर बेसे झरना गां गादबना गोलैनायबा मा जागौमोन सानना नाय। हे भगवान बोरै बासायबोबाय माने अन्थाइ गोलैसिननायनिफ्राय। हे भगवान जोंनि सिगाङाव गारि गंसे फैदोंमोन बे गारिया माने नांथाबाय सिगाङाव दा लामायाव माने दै थायोना माने पाहारनिफ्राय दै गोलैयो माने नांथायो गारिफोरा।